बेफोर कारिगावनि साहा आवरां बाजार एरियानि सिङाव थानाय नर्थ लंकापारा गामियाव सावथालफ्रा बर'फोरनि न'खौ सावनाया नायलाय लोगोफोर बिराद दुखुनांथाव। ओरैबो नै सेस नायलाय नै लोगोफोर माइहुं थाइहुं सेस सावजोब्बाय। नायलाय नै बर'फोरा गावनि हायाव थानायावनो गुबुन जाथिजों माबायदि नायलाय सावथालफोर सावदों बेखौ लोगोफोर। दासो पुलिसफोर नायफैदों नुबाय दा लोगोफोर जोबोद दुखुनि खौरां लोगोफोर। मैया सासे बुथारजाबाय आरो दिनैबो नै बर'फोरनि न'खौ सावद्लाजोब्बाय नर्थ लंकापारायाव बियो लोगोफोर। आरो हरैबो लारि लारि जोब नै सोर सोरनिथिं बेबायदि दावराव दावसि जादों लोगोफोर कमेन्टआव खिथाहर दे। बेफोर कारिगावनि साहा आवरां बाजार एरियानि सिङाव थानाय नर्थ लंकापारा गामियाव सावथालफ्रा बर'फोरनि न'खौ सावनाया नायलाय लोगोफोर बिराद दुखुनांथाव। ओरैबो नै सेस नायलाय नै लोगोफोर माइहुं थाइहुं सेस सावजोब्बाय। नायलाय नै बर'फोरा गावनि हायाव थानायावनो गुबुन जाथिजों माबायदि नायलाय सावथालफोर सावदों बेखौ लोगोफोर। दासो पुलिसफोर नायफैदों नुबाय दा लोगोफोर जोबोद दुखुनि खौरां लोगोफोर। मैया सासे बुथारजाबाय आरो दिनैबो नै बर'फोरनि न'खौ सावद्लाजोब्बाय नर्थ लंकापारायाव बियो लोगोफोर। आरो हरैबो लारि लारि जोब नै सोर सोरनिथिं बेबायदि दावराव दावसि जादों लोगोफोर कमेन्टआव खिथाहर दे।